साखाफारा जानो थाखाय खावलायबाय तरुन बसुमतारी क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। खुलुमबाय। दिनैनि बेलासि समनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे 58थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जा थान्दै जखनथाइ बेजों लोब्बा लाखिनानै बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारिनिनो मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि नोंथांमोन, लोगोसेनो बादायारि नोंथांमोन, आं थिखानाय आयदानि पर्दा मोसनाव बुंनो सानो। औ नंगौ, जोंनि समाजाव ओंथिगोनां सोलोंथाइ लानाया गोनांथार। मानोना ओंथिगोनां सोलोंथाइ थायोब्लासो जों गावखौनो कनफिडेन्शियली लानो हायो। जों गावखौनो साननो हायो जे जोङो सोलोंथाइ दं, जों गावनि कनफिडेन्सखौ लानो हायो। दिनै जुदि गुन गोनां सोलोंथाइया गोनांथि नङामोनब्ला बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ मानो लागौमोन? बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना मानो फरायगौमोन? बिथांनि हालोदखौ नायनानै बिथाङा फरायालासिनोबो थानो हागौमोन, सोलोंथाइ लायालासिनोबो थानो हागौमोन। नाथाय बिथांमोना सानो बे जे सोलोंथाइया जोंनि थाखाय गोनांथि, बेखायनो बिथिङा गोब्राब जानानैबाबो बिथाङा सोलोंथाइखौ लादों। दिनै जुदि सोलोंथाइ गैयामोनब्ला, दिनै जुदि सोलोंथाइयानो ओंथि गोनां नङामोनब्ला दिनै बेफोर बाथ्रा दान्थेलायनाय बा गोबां गुबुन गुबुन थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिफोरखौ मानो लागौमोन? बिथां बुंथिगिरि बिथांमोना, बिजिरगिरि बिथांमोना सोलोंथाइ गैयामोनब्ला जोंनि बे बादायलायनाय हाबाफारिफोरखौ मानो बिजिरनो फैगौमोन? बिथांमोना सोलोंथाइ थानायखायसो सोलोंथाइखौ लानानै सोलोंथाइनिखौ आरजिनो हानायनि थाखायसो दिनै जोंखौबो बिजिरनो फैदों। आरो जुदि जोंहा सोलोंथाइयानो जुदि गोनांथि नङामोनब्ला दिनै बेफोर हाबाफारिखौ मोनसेबो मावफुंनाय नङामोन। दिनै सोलोंथाइ गैयामोनब्ला जोंनि बर'नि गेजेराव लिडारा ओंखारनाय नङामोन। दिनै जुदि सोलोंथाइया गोनांथि नङाब्ला बर' सुबुं माहारिनि गेजेराव गोबां थुनलाइयारि बिथिङानो जा बा डक्टर एबा जोंनि बर'फोरनि गेजेराव IAS IPS बिथांमोना बोरै ओंखारगौमोन? दिनै सोलोंथाइया इयुन जोलैखौ दावगाहोयो। दिनै सोलोंथाइया जोंनि इयुनखौ साबसिन हामसिन खालामो। आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दानिया फैगोन तरुन बसुमतारी क'क्राझारनिफ्राय, बिनि उनाव साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायबाय चिरां जिल्लानिफ्राय बिरखां बसुमतारी। गिबियावनो बिजिरगिरि फोरोंगिरि सारमोननिसिम आरो आंनि लोगोफोरनिसिम गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाहैबाय। आंनि मुङा श्री तरुन बसुमतारी। आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे जेनिखि बाथ्रा दान्थेलायनाय आयदा बेयाव बाहागो लाफैदों। आङो दा आयदानि हेंथायै बुंगोन। आयदाया जादों ओंथि गोनां जिउ राहा दाफुंनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया गोनांथार। नाथाय बे बाथ्राया नंखाय। जोङो बेफोर रोंगौथिनि अनगायै गोसो दुंखांनाय, सहायनो हानाय गुन आरो गावखौ फोथायनाय, बेजों लोगोसे जेननो रोङै गोसोनि बोलो, बेफोरनि गेजेरजों जोङो ओंथि गोनां जिउ राहाखौ दानो हायो। आरो बेफोर गुनफोरखौ सोलोंनो जोंनो गोजौ सोलोंथाइनि गोनांथि गैया। बेफोर गुनखौ सोलोंनो जोंनो गोख्रों गोसोनिसो गोनांथि दं। दिनैसिम ओंथि गोनां जिउ राहा दाफुंनायाव थाखो खथा एबा गोजौ सोलोंथाइजोंल' जोङो दाफुंनो हाया। बेखौ गावारि जाफुंसारनाय, समाजारि बिहोमा, दिदोमथि आरो बेजों लोगोसे सासे सुबुं सम्पद महरैबो जोङो बेखौ ओंथि गोनां जिउ राहाखौ दानो हायो। दिनै जोङो नुनो मोनो गोबां लाइमोनफ्रानो ग्रेजुवेट जादों, सोरबाया MA पास जादों, नाथाय बिसोर बेखारसो जानाय दङ। अब्ला जों बिनिफ्राय रोखायै मिथिनो मोनो गोजौ सोलोंथाइ गोनाङाल' एबा गुन गोनां सोलोंथाइयाल' ओंथि गोनां जिउ राहाखौ दानो हाया। बिनिखायनो जोंखौ मोगथां मुलुगा मोनसे सैथोखौ फोरोङो, सोलोंथाइया दरजा बेखेवनो हागौ, नाथाय बिनि थांना थानाया बिनि साननाय आरो बिनि साहसनि सायावसो सोनारो। आरो आं बुंबावनो सानो, बिथांमोना बुंनानै थांदों गुन गोनां सोलोंथाइ गोनां एबा आदब गोनां सोलोंथाइ गोनांफ्राल' एसे इयुननि एसे गोरा गोजौ जानो हायो। नाथाय आं बुंगोन, जुदि दिनैनि दिनाव नुनो मोनो गोजौ सोलोंथाइ गोनां मानसियानो दिनै
मानो बिथांमोननियाव MA पास जालायनानै ग्रेजुवेट जालायनानै मानो बिथांमोननियाव दासिमबो साख्रि गैया एबा खामानि गैजा रोङा एबा मानो बिथांमोना एथ'बां गोजौ सोलोंथाइ थासेयावबो मानो बेखाराव दङ अब्ला जों बेखौ बुंनो हायो बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानानैल' आरो गुन गोनां आदबल' जोङो ओंथि गोनां जिउ राहाखौ दानो हाया बेखौ जोंनि गोख्रों साहस गोख्रों बोलो आरो जोंनि बे गोख्रों नाजानायनि गेजेरजोंसो जोङो ओंथि गोनां जिउ राहाखौ दानो हायो दिनै गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रानो ओंथि गोनां जिउ राहाखौ दानो हादों दिनै सोरबाया आबादारि जादों सोरबाया महरगिरि जादों सोरबाया ओंथि गैयालासे एबा गोजौ सोलोंथाइ गैयालासे सासे जाफुंसार फालांगि जानो हादों अब्ला जों बेफोरनिफ्राय मिथिनो मोनो आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों दानिया फैगोन चिरां जिल्लानिफ्राय बिरखां बसुमतारी बिनि उनाव साखाफारा जानो थाखाय खावलायहरबाय सनितपुर जिल्लानिफ्राय बिजित नार्जारी बिथांखौ खुलुमबाय गिबियावनो सारियाव जिरायनाय मानगोनां बिजिरगिरि मानगोनां सायख'गिरि आरो जाज बयनिसिमबो आं बेलासिनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय आंनि मुङा मुस्रि बिरखां बसुमतारी आं चिरां जिल्लानिफ्राय फैदों आं दिनै पर्दा मिसननि जानानै बाथ्रा दान्थेलायनायाव बाहागो लादों बाहाय बुंदों मा होनदों ओंथि गोनां जिउ राहा दानायाव आदब आरो सोलोंथाइ गोनाङा बे बाथ्राया नंगौ बे बुंदों दहाय बुंलांदों आदा नङाबा फंबाय जायो बियो बुंदों MA पास BA पास जानाया साख्रि मोनाखै नाथाय बे साख्रि मोननाया गिदिर बाथ्रा नङा गावनि संसार जानायाव गावनि बुजिनायाव बियो गावखौ गावनि आथिङाव गसंथानो मोन्थाय मोनो सोलोंथाइ फरायनानै नों गावखौ गियान लानो हायो नाथाय नोङो बुंदों दे बे फालांगि बे सोलोंथाइ लायालासेनो फालांगि मावनाया बे बाथ्राया नङा फालांगि मावनो नोङो सोलोंथारनांगौ नोङो दाजाबनाय दानख'नाय रोङाब्ला नोङो माबोरै फैसाखौ सानगोन माबोरै मागोन बेखायनो सोलोंथाइया जोंनि जिउ नोङो बुङोब्ला ओंथि गोनां जिउ राहायाव माबोरै दायो संसाराव नोङो माबोरै दानांगौ गावनि आथिङाव माबोरै गसङो जुदि नों सोलोंथाइ गैयाब्ला नोंनि बुहुमखौ मेगना नोंहा गेवनो मोन्थाय गैया जायो जुदि नों सोलोंथाइ थायो जुदि नों साख्रि मोनाखैब्लाबो नोङो एसे बुजिनो गोरों जायो बुजिनो गोरों जानानै न'खराव नांज्लाय खमज्लाया बारा जाया जुदि नोङो सोलोंथाइ लायाबा ओंथि गोनां जिउ राहायाव माब्लाबाबो दाफुंनो हाया नोङो जुदि सोलोंथाइ लानानै मोजां गुन लानानै नोङो गावनि संसारखौ गावनि आथिङाव आलो गोजोनै संसारखौ जालांनो हायो नंगौ बे दहाय बुंदोंदि जायनि थाखाय बे MA पास BA पास साख्रि मोनाखै बेफोरो साख्रि मोननाया बे बुहुमाव गोबां दं नंगौ बे बाथ्राया थार नाथाय बैफोर बाथ्राया बे बुंनाया बे MA पास BA पास साख्रि मोननाया बुजिनो गोरों गावनि आथिङाव संसारखौ जालांनो बियो साहसखौ हालांदों जौ जुवा गफबनानै थायाखै जायफोर बै लेखा रोङिया जौ लोंनानै बाइक सादावनानै थायो नाथाय साख्रि मोनाबाबो बे लेखा गोरों मानसिया बेबायदि खामानिखौ मावा जौ जुवाजों गफबनानै थाया बुजिनो गोरों जायो न'खरखौ सामलायनो गोसो जायो एसेनोसै गोजोन्थों आंनि बिबुंथिया दानिया फैगोन बिश्वजित नार्जारी चिरां जिल्लानि सनितपुर जिल्लानिफ्राय बेनि उनाव साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायबाय दिया ब्रह्म क'क्राझारनिफ्राय खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि सारमोन लोगोसे दिनैनि बे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनायाव बाहागो लानाय आंनिनो लोगो बादायारि लोगो नोंथांमोन आंनि मुङा मुस्रि बिजित नार्जारी आं सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनायाव बाहागो लाफैदों आरो होखानाय आयदा बादियै आं सायख'दों ओंथि गोनां जिउ दानायाव आयदा आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि गैया होनना ओंथि गोनां जिउ दानायाव गुन गोनां सोलोंथाइ आरो आदबनि गोनांथि गैया होनना आं सानो मानोना दानिसो बुंलांनाय आंनिनो बिदा जायोना फंबाय जायो आं मिथिया बिथाङा बुंदों जे MA पास जानानै बुजिनो गोरों जादों साख्रि मावदों आरो हारिखौ फोसाबनो नाजादों होनदों दा साननानै नाय
गिदिर गोलाव फरायदों साइन्टिस्ट जादों बिजनेसमेन जादों थिखादार उकिल जादों बिसोर मा मावो फेक्टरि गिदिर गिदिर खुलियो बिजनेसमेनफोरा आरो बिसोर जिथुनिखि केमिकेल बाहायनानै बुस्थु बानायो बे बुस्थुफोरखौ सावोना बे सावनाया जोंनि उखुन्दै गयो बे उखुन्दैया जोंनि जिथुनिखि नेचार आबहावाखौ गुबुंले खालामो बे आबहावाया गुबुंले खालामसिगोन खालामनानै दा जोंनि बुहुम जिथुनिखि जों थाग्रा जायगा बे थाग्रा जायगानि 70% गैला थाजाला मानसि माने पुरा बाराबो गुबुंले जाजोब्बाय जुदि बिदिनो गोरों गोरा जानानै गोजौ सोलोंथाइ लानानै बुजिनो गोरों जानानै गिदिर गिदिर दारिमिन फसंबाय थानानै जुदि आबहावाखौ बिदि गाज्रि खालामबाय थायोब्ला बे बुहुमा सानसे समाव जोबस्रांलांगोन अब्ला जों बे दा गोरों गोरा जानानै थानाय जिथुनिखि MFA फरायबाय थादों बेखौ जुदि जों फरायबाय थानानै गुबुंले खालामबाय थायोबा बे बुहुमानो जेब्ला जोबस्रांलांगोन अब्ला जों मा बे ABCD खौ देनां सोरगो सायाव थांना फरायबाय थागोन नामा बेखायनो आं सानो जे गुन गोनां सोलोंथाइआ जोंनि बे ओंथि गोनां जिउ दानायाव गोनांथि गैया जेब्लानोखि बे गुन गोनां सोलोंथाइआ जोंनि जिउखौ जिथुनिखि जोंखौ बुजिनो गोरों खालामो बे सैथो नाथाय जेब्ला बे बुहुमानो थाया अब्ला जों बे सोलोंथाइखौ लाना मा लाब बेनिखायनो आं सानो जे गुन गोनां सोलोंथाइ लानो आरो आदबनि गेजेरजों जों ओंथि गोनां जिउ दानाया एसेनोसै गोजोन्थों दायो फैगोन दिया ब्रह्म क'क्राझारनिफ्राय बिनि उनाव साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरबाय बिनिता मुसाहारि सनितपुर चिरां जिल्लानिफ्राय खुलुमबाय आंनि मुङा दिया ब्रह्म आं क'क्राझार जिल्ला दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै फैदों आङो दा नैबे बाथ्रा दान्थे रायलायनायाव बाहागो लादों आरो आङो बेयाव पटा मसननि जानानै बुंनो सानदों जे ओंथि गोनां जिउ राहा दानायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि दं मानो होनबा नंगौ जों साफा मा जों सोलोंनानै दा उन्दैनिफ्राय जोङो सोलोंबोबाय ABCD निफ्राय जों सोलोंनानै जोङो दा मा कलेज लेभेल इउनिभार्सिटि लेभेल बेबायदिसिम सहैदों सोरबा साख्रि मोनदों बिजनेस मावदों दा एसे आंनि फंबाय जानाया बुंदों जे मा होनोमलाय इन्डास्ट्रि खुलिदों माबा कम्पानि खुलिदों केमिकेल बे प्लास्टिकफोरखौ सावनानै जे बेजों गनाय उखुन्दैया जोंनि आबहावाखौ गाज्रि खालामदों नाथाय आं बुंनो सानदों दे फंबायखौ जे बिथाङा बे मा होनोमलाय प्लास्टिक सावदों माबा सावदों दा बे प्लास्टिकनि मेथाइफोरखौ बे प्लास्टिकनि बुस्थुफोरखौ जानानै नों सावगोन ना सावा दे बेखौ बुंलाय नोंबो सावो जों बयबो सावो नाथाय बे नङा जे बे उखुन्दै गनायजों जोंनि आबहावाया गाज्रि आसल खोथाया जाबाय जों लेखा रोङैयासो जोंनि थाखाय जोंनि आबहावाया गाज्रि जायो नंगौ नङा जों जे सोलोंदों जों मानि थाखाय सोलोंदों जों साफा सासे जाफुंसार सुबुं इयुनाव जों सासे मोजां मानसि जानो थाखायसो जों बे लेखाखौ सोलोंदों जों फरायदों जों नाजादों आरो बे बिसोर MA पास जानानै ओरैनो थादों होनो बिसोरबो गोरों बिसोरबो साननो गोरों बिसोर गावनि आथिङाव गावनो गसंनो बिसोर जायखुनु MA BA पास जानानै ओरैनो थाखाय बिसोर थादोंबाबो बिसोर गावनि न'खराव गाव सावनायनो सोरबाबा एग्रिकालचाराव गावनि हायाव आबाद फोनानै बेखौ फाननानै बेफारि खालामदों सोरबाबा टिउसन लादों सोरबाबा मा होनबाय प्राइभेट स्कुलाव मास्टार मावदों बिसोर फोरोंनायाव जों दा बिसिम सफैदों जों दा हायार लेभेलाव सफैगासिनो नाथाय जोंनियाव जुदि जोंनि लेखा रोङै मानसिफ्रानो गैयाबा बोरै जों गावनि गोसोआव दाद थानानै जों मोजां मानसि जाफुंनो जुदि नों लेखाखौनो रोंथाराबा नोंखौ बोरै नोंनि साननायजोंल' जायाना गासिबो नों मोजां मानसि जानो थाखायथ' नोंनो एसे साननो थाखायथ' नोंनो लेखाखौ नांगौना नों जुदि फरायनोनो रोङा नों जुदि बैखौ मा होनो ABCD खौनो बुजिला बेयाव थांना मा जागोन बैयाव थांबा मा जागोन जुदि नों बेखौ साननानैल' नों जुदि हायोबा होमबा दाहालागै जोंनि हारिया गोजौ लेभेलाव सहैसिगौ मानो होनबा मानि थाखाय सहैयाखै होनबा जुदि नोंसोर गावसोरनो गोसो जाया लेखा फरायनो जे नोंसोरबो जानो हागौ नोंसोरबो इयुनाव साफा मानसि जानो थाखाय नोंसोरबो फरायदों नोंसोर बे नङा जे नोंसोर ओरैनो फरायदों ना नोंसोरबो ओरैनोसो फरायदों नामा नोंसोर मानसि जानो गोसो गैया नामा नोंसोर गासिबो मानसि जानो थाखाय फरायदों आरो जोंबो मानसि जागोन आरो बेयाव ओंथि गोनां जिउ दानायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया जों बयनिबो जों बर' माहारिनि जों गुबुन हारिनि जों बयनिबो बे सारा वार्ल्डआवनो जोंनि थाखाय गोनांथिथार आरो जों फरायबासो मानसि जायो फरायाबा जों रावबो साननायजोंल' मानसि जाया आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों बा समनि आंखालाव आं गोबां बाथ्राखौनो बुंनो हायाखिसै आरो आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं बयनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों दानिया फैगोन एगेन्स्ट द मसननिफ्राय बिनिता मुसाहारि
चिरां जिल्लानिफ्राय बिनि उनाव साखाफारा जानानै थानो नांगौ फर दा मसननि जानानै गोरोबथा बर' सनितपुर। खुलुमबाय, आंनि मुङा थरेना बिनिता मुसाहारि। आं चिरां जिल्ला एबसुनिफ्राय फैदों। दिनैनि बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव बान्था दान्थे बादायलायनायाव आंबो बाहागो लादों। दा आं एगेन्स्ट दा मसन जानानै बुंनो सानदों। आयदाया जादों ओंथि गोनां जिउ राहा दाफुंनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया गोनांथार नङा। मानो होनोब्ला बे आथिखालनि मुगायाव रावबो गुन गोनां सोलोंथाइखौनो लाखाला। अब्ला ओंथि गोनां जिउ खुंनाया बहाथो गोनांथार ओंथि थानो, जेराव दा नाय जेनेबा दा ओंथि गोनां सोलोंथाइ लादों, गुन गोनां सोलोंथाइ लादोंबा दिनै मानो सरब मोखाङाव अबावबा माबा आलाखाथारि लुनायाव खदाल लायै लायै मानो खामानि मावहैनो गोनां जादों? जुदि ओंथि गोनां सोलोंथाइ लागासिनो दङब्ला मानो दिनै खदाल लानानै बबावबा गोजानाव थफ्ला गिदिर गिदिर लानानै बेंगालर हायद्राबाद मानो खामानि मावहैनो गोनां जादों? आरो दहाय बुंनानै थांनो सासे बिनानावा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ होगासिनो दं होननानै बेवहाय बोसोराव खनसे बेसेन नाङै कचिं होयो। दा बेवहाय थांनानै नाय साबेसे सुबुङा सोलोंथाइ लायो, साबेसे सुबुङा गुन गोनां सोलोंथाइ लानानै दिनै साख्रि मोनहैगासिनो दङ। आरो दहाय बुंबावदों गुन गोनां सोलोंथाइ लानानैनो नार्स अबावबा RRSनो माबा मावहैदोंनो। सोर साबेसे बर' मानसिया बेबायदि साख्रि मोननाय दङ? आसि बिजौआव सानबानो मोनगोन सोर साबेसेया साख्रि मोनदों। दिनै साख्रि मोननायखौ नाय, गासिबो गुबुन जाथिनि। सोर साबेसेया साख्रि मावनानै जादों? दिनै बर' माहारिया ओंथि गोनां जिउ राहा दाफुंनाय आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लायाखै। मानो होनोब्ला आथिखालनि सुबुंफोरा जौ जुवाजों गब'नानैसो दङ। ओंथि गोनां सोलोंथाइजोंल' मानसिया जे जिउखौ दाफुंनो हाया, गुन गोनां जिउ खुंनो हाया बे नङा। दिनै नाय गोबां सुबुङानो गुन गोनां सोलोंथाइ गैयालासिनो गिदिर गिदिर बिजनेसमेन जादों, गिदिर गिदिर इन्डास्ट्रि खुलिदों। बेजों बेसेबां गावनि मुंखौ खामायदों, बेसेबां डेभेलप जागासिनो दङ। आरो MA पास आरो दहाय सासे फंबाया बुंनानै थाबावदों जे लेखा रोङि सुबुङासो जौ जुवाजों गबबनानै थायो, जौ लोंनानै थायो। नाथाय थांनानै नाय जौ फाग्ला मानसिफोरखौ, बायसा बुंग्राफोरखौ सोंहै, बिसोरखौ सोंहै बेसेबां फरायनाय। जा बिसोरबो फरायगोन, खिथागोन नोंनो PU पास MA पास। होमबा नायदो लेखा रोङि सुबुंखौल' जुदि जौजों जुवाजों गबबनानै थायो होननानै बुङोब्ला जागोन नामा? जोंनि बर' समाजाव रावबो गुन गोनां सोलोंथाइखौनो लाखाला। होमब्ला गुन गोनां सोलोंथाइनि मा ओंथि दङ? आथिखालनि सुबुंफोरा ओंथि गोनां जिउ राहा दाफुंनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया जोंनि थाखाय गोनांथि गैया। मानो होनोब्ला आथिखालनि लाइमोनफोरा रावबो गुन गोनां सोलोंथाइ लालिया। आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानैल' गावनि जिउखौ दे मोजाङै दाफुंनो हायो बे नङा। दिनै नाय आबाद मावनानै बबावबा माबा मोनसे बिजनेस, बबावबा माबा मोनसे दखान खुलिनानैनो जोंनि बर' समाजफ्रा गुन गोनां ओंथि गोनां जिउ खुंगासिनो दं। आंनि बुंनाया एसेनो, गोजोन्थों। दायो फैगोन सनितपुर जिल्लानिफ्राय गोरोबथा बर', बिनि उनाव जोबथा बादायारि महरै बाहागो लागोन बाक्सा जिल्लानिफ्राय कबिता नार्जारि एगेन्स्ट दा मसन। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि गोरोबथा बर'। आं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि बाटासुपुरनिफ्राय फैदों। ओंथि गोनां जिउ राहा दानायाव गुन गोनां सोलोंथाइया जोंनि थाखाय बयनिबो थाखाय गोनांथार। मानोना जों सोलोंथाइखौ मा? जोंनो सोलोंथाइखौ जों बिजाबखौ मानो जों फरायो? जों बिजाबखौ आनजादाव उथ्रिनो थाखायल' फरायो नामा? जों बिजाबखौ आनजादाव उथ्रिनो थाखायल' फराया। जों रोङिखौ रोंनो, मोनथियैखौ मोनथिनो, सोलोंनो माने मोनथियैखौ मोनथिनो आरो गुबुनखौ गियान मोनैखौ अगियाननिफ्राय जों गियान मोननोसो जों बिजाबखौ फरायो। आरो बिथाङा दानसे बुंलांदोंमोन आबाद मावनाया मा सोलोंथाइ नङा नामा? गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोना आबाद मावबोगासिनो दं। नाथाय बेखौबो जों दाबो आबाद मावनायखौ जों दा सुबुंफ्रा दानि जेनेरेसनावबो फोथांनानै लाखिगासिनो दङ। जों मा बे आबाद मावनाया सोलोंथाइ नङा नामा? गोदोनि दिनाव मिथिंगायारिफोराव गोबां हासार दंमोन, नाथाय आबाद मावबोबाय थानायनि जाउनाव दानि दिनाव हासारा गैलिया। नाथाय खम बिबाङावनो जोङो माखासे जोंनि आइडियाफोरखौ बाहायनानै खम बिबांनि हायावनो जोङो
बोरै आबादखौ बुरजा दिहुननांगौ बोरै फसलखौ बुरजा दिहुननांगौ प्रडाक्टखौ बोरै गोजौ लेभेलसिम लांनांगौ बेफोरखौ जों माखासे आदब खायदानिफ्राय सोलोङो होनबा साननानै नाय जोंनि थाखाय सोलोंथाइया गोनांथि नङा नामा जोङो सोलोंथाइ लानानै गावखौल' रोंनाया जोंनि थाखाय गुन गोनां सोलोंथाइ जाया जुदि नोंहा सोलोंथाइ दङ नों गुबुनखौ फोजाबनायाव नों गुबुनखौ नों जेबो फोरोंनो रोङा अब्ला नोंनि सोलोंथाइया ओरैनो दैयाव जुदि नों नोंनि सोलोंथाइखौ गुबुननि सिगाङाव गुबुनखौ गाज्रिनिफ्राय जुदि मोजाङाव लाबोयो खोमसिनिफ्राय नों सोरां लामाजों आगान सुरहोनो हायो अब्लासो नोंनाव गुन गोनां सोलोंथाइया थागोन आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों कबिता नार्जारी बाक्सानिफ्राय जोबथा बादायारि बिथांनि उनावनो जोंनि दिनैनि बादायनाया जोबगोन खुलुमबाय दिनैनि बे 88थि बोसोरारि थान्दै जख'जाजों लोब्बा लाखिनानै मिरुआरि बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारियाव नुजाथि फैनो हानाय मानगोनां बुंथिगिरि बिजिगिरि सारमोन लोगोसेयावनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाथि फैनो हानाय लोगो नोंथांमोन आंनि मुङा थरायना कबिता नार्जारी आं बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों आं दिनैनि बे होखानाय आयदा ओंथि गोनां जिउ राहा खुंनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया गोनांथार आं एगेन्स्ट दा मसननिफ्राय बुंगोन नङा जोंनि ओंथि गोनां जिउ राहा खुंनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया गोनांथार नङा जानोबो हाखाया मानोना जायफोर सुबुङा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ दङ सोलोंथाइ गैया बैफोरबायदि सुबुङा जोंनि गेजेराव दासिमबो दङ जोङो गुन गोनां सोलोंथाइ लायाबालासिनो गुबुन खामानि मावनानैबो गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो बेफार फालांगि मावनानै आबाद मावनानै जिब जुनार फिसिनानै बायदि खामानि मावनानै जों जिउखौ दैदेनलांनो हायो जों बयबो बर' फरायसा जों गोजौ सोलोंथाइ फारसेल' आगान होबा जागोन नामा सोलोंथाइखौल' थं थं फरायलांबाय थाबा जागोन नामा नोंनाव नोंनि बर'नि राव नोंनि गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय जेबोनि फारसे रोंगौथि गैयाब्ला नों बर' जानानै सासे सोलोंथाइ गोरों आइजो नों सासे बर' आइजो नों गोजौ सोलोंथाइ लानाय आइजो नाथाय नों मा बर'नि राव रायलायनो रोङा नों बर'नि दख'ना गाननो रोङा नों बर'नि आर'नाइ सिनाया नों बर'नि मुंदांखा बागुरुम्बाखौनो मोसानो रोङा आरोबाव नों सासे बर' सेंग्रा नाथाय नों मा गामसा गाननो रोङा नों सासे बर' सेंग्रा सिख्ला जानानै गोजौ सोलोंथाइ लानानै नों बर'नि हारिमुखौनो सिनाया गोजौ थाखोसिम नोंसोर फरायनो थाङो गुबुन भाषाजों फरायो गुबुन रावजों फरायो ओमफ्राय मा नोंसोरो गावनि भाषाखौ गारनानै गुबुन भाषा फरायनानै गावनि रोंगौथि बर' हारिमु राव थुनलाइखौ रोङाबा नों बोरै ओंथि गोनां जिउ दानो हानो दहायसो गोबाङानो बुंलांदों पर्दा मसननिफ्राय गोदोनिफ्रायनो आबाद मावबोगासिनो गोदोनिफ्राय आबाद मावदोंबा गोदोनि बिमा बिफाफोरा गोदोनिफोरा लेखा गोरोंमोन नामा सोलोंथाइ लाना आबाद मावदोंमोन नामा बिसोरो सोरबा बुंदों BA पास जाना MA पास जाना सोरबा बेकार थानाया साख्रि मोनिया टिउसन लादों मायबा लादों जुदि बे फरायनाय टाइमखौ गोदोनिफ्रायनो टिउसन लादोंबा फैसाया बारायसिगौ बिना आरोबा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा गोरों गोरा जानानै जोंनि बर' हारिखौ जौगाहोदोंनो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा गोरों गोरा जानानै गोदान आदब लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनानै जुदि सोलोंथाइनि फारसे जांख्रिखांदोंबा दिनैसिम मानो ड्राग्स बिरि सिगारेट जानाय उन्दै समाव बैसो जानाया नुजाथिदों जुदि एसेबां बिसोरो सांग्रांथि लादोंबा गोनांथि सोलोंथाइ लादोंबा दिनैसिम जोंनि गेजेराव बेफोर जोबस्रांनांगौमोन आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों दानिया जोबथा बादायारि महरै उदालगुरि जिल्लानिफ्राय सासे दंबावो सनि ब्रह्म फंबाय बिथांखौ फैनो खावलायबाय बिथाङा पर्दा मसन जानानै बुंगोन खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सानि ब्रह्म आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाजामाथि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे डिबेट कम्पिटिसनाव बाहागो लादों मानगोनां सायख'गिरि सार बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय
आं दायो ओंथि गोनां जिउ राहा दाफुंनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइया गाहाय बिफाव लायो नंगौ बे नंगौ गोजौ सोलोंथाइ लानानै जोङो दिनै गोबां इन्डास्ट्रि खुलिदों बेजोंनो बुहुमाव सिनाय जादों इन्डियाया गोदो मामोन आरो दा मा जाना फैखो बेखौ मिथिना फैबाय दायो आरो इन्डास्ट्रि खुलिनानै जों गोदान प्रडाक्ट बिनानावा होनदों मानसिफ्रा गुबुंले जादों नाथाय बिथांमोना मोनथिया नामा बिथांमोना जा लंपेन्ट गानदों गस्ला गानदों बियो मानिफ्राय फैदों इन्डास्ट्रिनिफ्राय फैदों बेफोर गासिबो इन्डास्ट्रिनिफ्राय फैदों आरो बिथांमोना बुंदों गोजौ सोलोंथाइ लानानै गासिबो बेखार जादों बिथांमोना मोनथिया नामा दानि बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सार बेबो बारा इसिबां फरायनाय नंबावा नाथाय बिथाङा मा खम समनि गेजेरावनो गुन गोनां सोलोंथाइ लानानै सासे समाज सिबियारि जानो हादों आरो जों बुङो दे एसे फरायबानो जों गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हाया माखासे सुबुं दं खम समनि गेजेरावनो गावनि गुन गोनां सोलोंथाइखौ आरजिना लानो हायो जेरै बे आबादारि बिसोर मा आबादनि जि गुन बेखौ खम समनि गेजेरावनो आरजिना लानो हायो आरो गोदान आदबजों आबाद मावनानै जा इन्डियानि जा प्रडाक्ट बेखौ बारायगासिनो दं जेब्ला वर्ल्ड वार II आव जादोंमोन जोंहाय ल' एग्रिकालसारना जोबोर क्राइसिस जादोंमोन बे समाव एग्रिकालसारनि मानसिफ्रासो एलबोदों बेफोर मा खम समनि गेजेरावनो गोबां गुन गोनां सोलोंथाइ लानानै बिसोर मा मावदों जोंनि इन्डियाखौ डेभेलप खालामदों समाजखौ डेभेलप खालामदों बिथांमोना मोनथिया नामा खम समनि गेजेरावनो जेरै धोरोम गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथाङाबो बारा इडुकेसनिस्ट नङा नाथाय बिथाङा मा समाजनि हाबा मावनानै सासे गावखौनो जि ओंथि गोनां जिउ गावनि बेखौ खालामना लानो हादों बेफोर मा जादों खम समनि गेजेराव लानाय सोलोंथाइ बेफोरनो बिथांमोना मोनथिया नामा बर' फरायसा आफादा दिनै मा लादों सोलोंथाइनि दावगानाय लादों बिथांमोना दिनै मोनथिया नामा बे डिबेट बियो सोलोंथाइनिनो मोनसे आयदा बे नागारजाथावै आयदा बेफोरखौ लादों टेलेन्ट सार्च एग्जाम होदों सेन्ट्रेलनि जादों स्टेटनि जादों दखरा लेभेल जादों बोसोरसेयावनो 3 गाहाम एग्जाम फाथिदों आरो गोबां एग्जाम जेरै UPSC APSC बिसोरनिफ्राय सायख'नानै हरदों जोंनिफ्राय दायो गोदो गैयामोन UPSC APSC पास जानाय बिदि गैयामोन दा नाथाय ओंखारबोबाय एसेनोसै आंनि बुंनाया गोजोन्थों जोंनि बादायलायनाया जोब्बाय बादायनाय जोबखांनायनि उनाव जोंनि एगेन्स्ट द मशननि लिडार बिथां तरुन बसुमतारी बिथांखौ 1 मिनिट ओभारअल टपिकनि सायाव सामाप होनो थाखाय खावलायबाय गिबियावनो बिजिरगिरि सारमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आंखौ आरो फिन खेबसेबाव बुंफिननो खाबु होनायनि थाखाय आं बुंगोन बिथांमोनहा दि बुंदों गुन गोनां सोलोंथाइ लानानै माने बिथांमोनहा रोंबाय आरो बिथांमोनहा बुंदों बिसोर MA पास BA पास जाखांनायनि उनाव गुन गोनां गोरा जायो होननानै नाथाय बेफोरबायदि मानसियानो दिनै MA पास BA पास जासेयावबो दिनै बिथांमोनहा बिमा बिफानि सायाव सोनारदों मानो सोनारखो जुदि गावहानो एथबां गुन गोनां दङब्ला बिथाङाथ' खामानि मावनो हायो गावनि जिउनि लाइफनि फारसे एसे गावनि गलफोरखौ होसोनो हायो नाथाय बिथांमोनहा बेखार थानानै माने बिमा बिफानि सायाव होसोदों आरो जा फंबाया बुंदोंमोन माने गोरों गोराफ्रा इन्डास्ट्रि खालामनानै जोंनि बे बुहुमनि पलिउसनखौ गारसारबाय नंगौ बाथ्राया थिगानो जुदि बिथांमोना बेफोरबायदि इन्डास्ट्रिफोरखौ दिहुननानै जोंनि बुहुमखौ गाज्रि खालामब्ला जों माबोरैथो ओंथि गोनां जिउखौ दानो हाबावनो जों मारै ओंथि गोनां जिउखौ दानो हागोन जुदि जोंनि पलिउसननि जाउनावनो जोंनि जायगाया गाज्रि जायोब्ला जों ओंथि गोनां जिउखौनो दानो हाया बिथांमोना जुदि आदब आरो गुन गोनांथाइखौ गोनांथार सानोब्ला एसे आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों दानिया गोरोबथा बर' बिथांखौ 1 मिनिट बुंनो थाखाय खावलायबाय फर द मशननि जानानै गोरोबथा बर' ग्रुप लिडार दिया ब्रह्म बिथांखौ खुलुमबाय आंनि मुङा दिया ब्रह्म बे लास्ट बिबुंथि होनो थाखाय आंखौ खावलायनानै आं आखायबोबाय दायो आं बुंनो सानदों जे बिथांमोना जे बुंदों मा होनोमोनलाय माइ गायनाय हारिनि गामसा बेथ' नङा जे बे बिनानावा दासो बुंलांदों जे हारिखौ सिनायथाखै बे नङा जे बेयाव हारिनि खोथा ओंखाराखैना बेयाव गावखौ फसंनानै लानाय गावखौसो मोजां मानसि जाफुंसार मानसि जानायनिसो खोथा फैदों बेयावथ' हारिनि बाथ्रायानो फैयाखै अब्ला जों बोरै बुंगोन जे हारिया मोजां जानांगौ हारिनि सिनायथि होनांगौ बेथ' नङा जे होमबा जों हारिखौ सिनायदों जोंबोथ' होदोंना नुबाय जों माबायदि जों कालचार
नामा बे नङा गासिबो जों बर' हारिजों बयबो बेयाव हारिनि जों हारिखौबो सिनायथि होलांदों लोगोसे जों जोंनि गाननाय जोमनाय हारिनि गासिखौबो जोङो मोजां मोजां थिनानै दोनो आरो लोगोसे जों गावखौबो गाव फसंथानो नाजानांदों बे नङा जे जों हारिखौल' जौगाहोनांगौ जोंहा जोंखौबोथ' जौगाहोनांगौ जोंनि हारिनि सुबुङानो गैयाबा हारियाबो गैया जों थानायखायसो जों हारिया थादों जों गैयाबा सोरबा हारि सोरजिगौ मोना बे बर' एबसु आफादा सोरजिगौ नामा जों सुबुङानो गैयाबा जों सोरजिगौ नामा हारसिंथ' सोरजियाना बेबो जों सुबुङासो सोरजिनाय बिनिखायनो आङो गोबां सम गैया जा समनिबो आंखाल आंनो गोबां बाथ्रा बुंनो नाजादोंमोन नाथाय समनि आंखालाव आं बेसोर बुंबाय आंनि बुंनाया एसेनोसै आरो जा बेथ' बाथ्रा दानसे बादायलायनायसो बेयाव सोरखौबा गाज्रि मोनलायलायनायनिबो जेबो माने खोथायानो गैया जों जाबायदि बुंदों जाबायदि जों रायदों नांलायदों बेयाव बिथांमोना गाज्रि दा मोनलायथों आरो बेयो जोंनि सोलोंथाइनि मोनसे बाहागो जों बेखौ बयबो बादायलायखायो बेयाव गाज्रि मोनलायनांगौनि जेबो गोनांथि गैया जा होनदों जा नांलायनाय बायदि जादों बेयाव जोंखौ निमाहा होदो एसेबाबो जोंखौ निमाहा होदो आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों साबायखर थाबाय दिनै जोंनि गेजेर थाखोनि बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय बे समाव बे हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय जोंनिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मनसिं ब्रह्म मानाव गेदेर लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो बाहागो लागिरि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे जोंजों बिजिरगिरि महरै हांख्रायनानै लाबोजानाय खैराबारि कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर मानगोनां डक्टर बिबुंसार स्वर्गियारि सार आरो साहित्य एकाडेमि युवा पुरस्कार बान्था मोननो हानाय मानगोनां अमर खुंगुर बर' बिथां थपैचा हाई स्कुलनि अख्रांसा बर' मानगोनां प्रिन्सिपाल बिथां आरोबाव जोंहा बिजिरगिरि महरै मोनबोनो हाबावदों उदैबारि एमइ स्कुलनि फोरोंगिरि मानगोनां पदलाल रामसियारि बिथां साफ्रोमबो बिथांमोनहा मोजांथारै बिजिरनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय लोगोसेयैनो जों बे हाबाफारियाव बाहागो लाफानो हादों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि मलिन दैमारि बिथां आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइ नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म बिथां लोगो थुनलाइ नेहाथारि सानसुमा नार्जारि बिथां आरो उदालगुरि जिल्लानि गोबां दैदेनगिरि बिथांमोन साफ्रोमबो बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय आङो खेबसेयैनो साबायखर बावबाय आरो दिनैनि बे बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय दा जोंनि गेजेराव थोंजों